खुलुमबाय बयखौबो दिनै आं मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों दा बे कन्टेन्टआनो जाहैबाय आं दासान्दि माने पर्टेल निउसाव नुगासिनो बे जाहैबाय अंकुशिता बर'नि सोमोन्दै जों बेखौनो बुंनो सानगोन जे अंकुशिता बर' जाय मानसिया दा दस्रा कास्टजों माने हाबा जाहैबाय दा माखासे पर्टेल निउसाव बुंदों जे माने अंकुशिता बर'आ अलिम्पिकआव थांनायखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा माबादि मोनदों माबादि मादों होननानै सोंदों जों मानो सापर्ट खालामनो why should we मानो जों मानो सापर्ट खालामनो बेखौ बियो थांनानै जेनेबा ठीक आसे बियो जेनेबा जोंनि कास्टआव थानाय समाव बे गेलेदोंमोन जों सापर्ट होदोंमोन आरे बाबा हाबा जाहैबाय जुदि हाबा जाहैनाय बियो टाइटेलखौ सोलायहैदो ना टाइटेलखौ सोलायहैदो जुदि गावहा जुदि मिन्थिखादोंबा जे माने बेलेग कास्टजों हाबा जानानै जुदि उनाव गारजागोन होननानै सानदोंबा ओंखायनो थारमाने मा टाइटेलखौ लानानै दंबाय थायो नामा सारनेमखौ जोंनि बर'नि सारनेमखौ हाबा जाबाय जुदि बेलेग कास्टजों सारनेमा सोलायदो बिनि दा संसार जादो जोंनि कास्टनिफ्राय गारनानै थांखाबायबालाय जोंनिफ्राय मानो सापर्ट नांबावगौ जोंनि सापर्ट मानो नांबावगौ अंकुशिता बर'नो आरो बे पर्टेल निउसआव मा बुंबाय थादों मा सापर्ट होगोन ना होआ सापर्ट होगोन why should we and why should I मानो सापर्ट होनो जोङो जेसेबां मालाय कास्टजों हाबा जादों खिन्थु एसटिनि गासिबो मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ बिसिनिखौ जेसेबां हाबा जादों एसटिनि मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ आरे बाबा अनेक कास्टनि मानसिया जोंनावबो हाबा जाफैनाय दं आरे नार्जारि बसुमतारि ब्रह्म मुसाहारि मेल्ला माथो टाइटेल लाफैजोबो नोंसिनालाय मा गोदाव सोराव मा बेलेग कास्टजों हाबा जाहैबा मा बर' नार्जारि बसुमतारि थाजोबो बेलाय ना ओरैनोबो माइरं एसटिनि माइरं जानो सानो नामा जोंनिफ्राय सापर्ट मोना बिदिया नेभार आरो पाब्लिकफोर रावबो सापर्ट दा हो बिदिखौ मालाबाबो सापर्ट दा हो बिदिखौ हाबा जाहैबाय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबाय जुदि नोंसोर सारनेम सोलायदो बास बिनि दा माबा जादों बिनि संसार जादों नोंसोरो आरामसे जोब्बाय खोथायानो जेबो जोंनिफ्राय सापर्टबो लुबैनाङा आरो इन फिउचारावबो दा लुबैथों एफा मोजां जों सापर्ट होबाय जों बयबो शेयार खालामदों नै ओरैबायदि उमुगा स्पर्ट्सआव बिराद मोजां नै उमुगा ओरैबायदि डान्स कम्पिटिशनाव देरहाबोदों नै ओरैबायदि हेन टेन जों बहुत सापर्ट होबोदों दा जोंनि कास्टआव मा मानसि मोजां गैयामोन नामा ठीक आसे हाबा जाहैबाय जों जेबो बुंला दे हाबा जाहैबाय जोब्बाय किन्तु सारनेमा सोलायनानै थाहै जोंनि सारनेम लानानै बेबायदि जेबो माबा खालामनो दासान नों गेम गेलेदों गेलेहै जों जेबो साना किन्तु सारनेमा सोलायनानै था एसटि नि मोन्थायनिफ्राय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबायबा बेखौ नोंसोरो टाइटेलखौ सोलायनानै था मोजां संसार जाहै एसटिनि मोनसे मोन्थाय मोननो दासान दा पाब्लिकआ कमेन्टआव हर मा सानो नोंसोरो थेंक इउ सो माच